बे हाजोनि मुङा दांदुफुर। बे दांदुफुर हाजोआव दिनै जोङो बैसागु सौसि सौसि जोङो गाखोदोङो बे दांदुफुर हाजोआव। मिथिंगायारि नोजोरजोंबो बुंनो थाङोब्ला बे दांदुफुर हाजोआ जोबोर समायना। आरो बेबायदि हाजो, बेबायदि गोजौ गाहाय थिला बिफां लाइफांजों बुंफबनाय बेबायदि हाजो जों नुफेरा। गुबुन जायगायाव दङब्लाबो बेखौ जोङो मानोबा जोंनि जायगानिखाय जों जोबोर समायना मोनो। बेयावनो जायगानि गावबागाव फोथायनाय धोरोम सिबियारिफोरा गावबागाव मन्दिर बानायनानै दोनफैदों नै बेवहाय। दा आंजों साखाथियाव दङ मिस्टार खाम्फा नार्जारि। बिथांखौ आं सोंनो नागिरदों, बे जोंनि जायगायाव जि जायगायाव जों गसंनानै दं दायो, बे हाजोखौ दांदुफुर हाजो होनो, आरो जि अन्थायाव जों गसंनानै दं बेखौ अन्थाइ गुफुर होनो। नाथाय मानसिफोरनि खुगानिफ्राय बुंनाय मथेब्ला बे अन्थाइया गुफुरमोन होननानै बुंदों गोदो, अराय बोसोर गुफुर जानानै थायोमोन। नाथाय दिनै गाखोनानै नुबाय बे अन्थाइनि महरा दिनै गुफुरनि अनगा दिनै गोसोम गोसोम जानानै थानाय जों नुनो मोनदों। दा बे बेलायाव बिथाङा बे जायगानिनो उन्दैनिफ्राय फैबाय थानाय, गाखोबाय थानाय, बे हाजोनि महर मोखां उन्दैनिफ्राय नुबाय थानाय बिथांनाव आं सोंनो नागिरदों, बे अन्थाइखौ अन्थाइ गुफुर होननानै बुङोमोन, गासैबो बोसोरावनो बे अन्थाइया गुफुरैनो थायोमोन होननानै आं खोनानो मोन्दों, बा बयबो बुंनायखौ आङो खोनानो मोन्दों। नाथाय दिनै बे अन्थाइयाव जोङो गाखोफैथारनानै साखाथै जों नुफैबाय जे बे अन्थाइनि महरा दिनै गुफुर नंलिया, बियो गोसोम जानानै दङो। नोंथाङा बिनि बागै मा फोरमायो? खुलुमबाय। आं जेखौ मिथिगोन बेखौनो आं बुंनो नाजागोन, बेनि अनगा आं बांद्राय बुंनो हानाय नङा। आं जेखौ हागोन बेखौनो बुंगोन। नोंगौ, बे दांदुफुर हाजो, बे दांदुफुर हाजोनि साखाथि फाखाथि हाग्रा बंग्रा, हाखर हाला, बिलोजों बुंफबनाय मोनसे समायना थावनि ओनसोल। बेवहाय सानसे समाव साम' खांख्राइ, ना बेदर, माइ माइरं, बन लाइ दैनि जेबो आंखाल गैयामोन होननानै जों खोनाबोदों आरो एसेखौ नुनोबो मोनबोदों। दिनै बे दांदुफुर हाजो, बे दांदुफुर हाजोनि बे अन्थाइखौ अन्थाइ गुफुर होननानै बुङोमोन। खार'ना जाबाय माने बेहाय बोसोरैनो बे अन्थाइनि महरा गुफुर जानानै थायोमोन। मानो गुफुर जानानै थायोमोन बेखौनो बिहा आंनाव सोंदों। दा आं मिथिनायखिनिखौल' बुंगोन। सानसे समाव सोरगिदिं बेनि साखाथि फाखाथि थानाय बिलोफोरनि हाखर हालायाव ना साम' खांख्राइ जानानै बायदि दाउ, हादिदग्ला, फानखावरि, सिला, बेफोर दाउफ्रा बाहाय बाथुमनानै थायोमोन। बाथुमनायाव बिसोरो खिद्लायोमोन। आरो बावहाय गोदो सिगुनफ्रा गोबां माने बाथुमनानै थायोमोन होननानै खोनानो मोन्दों। बे सिगुनफ्राबो बाहाय अराय सम बानायनो थाखाय खिद्लानानै दोनजोबनायनि थाखाय बे अन्थाइया अरायबो गुफुर जानानै थायोमोन सिगुन खिबादि। ओंखायनो बेखौ अन्थाइ गुफुर होननानै बुङोमोन होननानै आं खोनानो मोन्दों आरो जायगानिफ्राय आं खोनानो आरो मिथिनो मोन्दों। आथिखालाव नाथाय बैफोर हाखर हालायाव ना खांख्राइ साम' आरो हाजोनि बायदि बेन्दों बेनला फिथाइ सामथाइ जोबलांनायनि थाखाय बिनि दाउसिन दाउलाफोरखौ जों नुनो थांला, सिगुनफोरखौ नुनो थांला, हादिदग्लाफोरखौ नुनो थांला। दा बावहाय बाथुमला हिसाबै बेहाय खिनायबो जाला। बे खिनाय जायैखाय लासै लासैनो बे अन्थाइया गावनि महरखौ लाफिनदों। अन्थाइया लासै लासैनो बे दाउ सिगुन खिफ्रा सुफ्रा लांनायनि थाखाय बे अन्थाइया गावनि महराव फैफिननानै गोसोम जाफिनबाय। दा ओंखायनो आं बेखौल' मिथिगौ, दाउ हादिदग्ला सिगुनफोर बानानै खिद्लानायनि थाखायनो बे अन्थाइया जेब्लायबो गुफुर जानानै थायोमोन। ओंखायनो बेखौ अन्थाइ गुफुर होननानै जों मोनसे समाव मिथिनो मोनोमोन। दा गोबाङानो सोङो, अन्थाइ गुफुर होनलाय मानोथो अन्थाइयानो गोसोमसो जानानै थाबाय। दा खार'ना बेनो दाउखि दाउला खिग्रा, नंगौ नंगौ। दा सिगुन खिग्राफ्रा गैला, नंगौ। खमायलांबाय। बेनिखायनो दा बे अन्थाइया गोसोम जाफिनबाय, गावनि महरखौ लाफिनबाय। बे हाजोआव खोनानो मोननाय मथेब्ला गासै 2500सोनिबो बारा बेन्दों बेनला फिथाइ सामथाइ थायग्रा बिफां लाइफां दङमोन होननानै आं खोनानो मोन्दों आबै आबौमोननिफ्राय। आदसा आदसा आदसा। बेन्दोंआबो फिथाइ थायग्रा दंमोननो बाहाय, बिफां लाइफांनि अनगायैबो। दा जों नुयो बाहाय थालिर बिफां आरो औवा बिफां। दा बे थालिरखौ जों नुयो बेहाय मोख्राफोर जों मानै माथामसो लोगो मोनबोदों, नाथाय बिसोरनि अबस्थाया जोबोरैनो गाज्रि, रानथाब रानथाब जालांबाय आदार मोनजायनि थाखाय। आरो गल्डेन लेंगुर जों मोनसे जायगायाव नुबोदों, बिसोरबो बिराद दुरबल जाबाय, दलर दलर थानानै दं आदार मोनजायनि थाखाय। आरो खोनानाय मथेब्लाथ' गोबाङानो आदार मोनजायनि थाखाय बिफांनिफ्राय गोग्लैनानै थैनानै थांबायनो। बिदिनो बाहाय मै दंनो, अमा दङनो, नुफेराखै, खिन्थु हाग्राखौ नायोब्ला बिसोरो जोबोद माने आदारनि थाखाय ख्लां ख्लां जानांनानै दङ आं सानो आरो। दा बे हाजोनि जे थालिरफोर दङ, बे थालिरा मैखुन हरस्लाब मोना, हरबानो बेखौ मानसिफ्रा खानानै हाथायाव फानहैयो। औवायाबो मेवाइ खुंजेनबानो बेखौ सिफायनानै दाननानै हाथायाव फानहैयो, जायनि थाखायनाखि बेनि जिब जिबिफ्रा लासैनो लासैनो गोमालांगासिनो दं। आंनि मिथिनायाव बेनो, नोंथाङाबो दिनै हमदांनो हागोन बे रोखोम जानानै बे हाग्रानि अबस्थाया जोबलांनायनिथिं दं आरो। नोंथांनि बुंनायनिफ्राय बेखौनो मिथिनो मोनबाय जे बिनि नेचारेल जिथु बेलेन्स गोदो जिथु दङमोन, बे नेचारेल जिथु बेलेन्स, बे बेलेन्सा जोबनायनि जाहोनाव दिनै बे अन्थाइया।